खुलुमबाय, आंनि मुङा पुजा ब्रह्म, आङो क'क्राझारनि। आङो दिनै बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदों दि आङो फैगौ समबारनिफ्राय 18 नभेम्बरनिफ्राय आङो अनलाइन मोसानाय फोरोंनो आखायाव लादों। स' बिनिनो आङो नोंथांमोननो बेखौ इनफरमेसन हरदों। जाय बिथांमोनहा माने मोसानो गोसो, सोलोंनो गोसो, रोंनो गोसो आरो खाथि खालायाव एकाडेमि गैया जानो हागौ आरो टिचारआ एभेलेबेल गैया जानो हागौ। स' बे बिथांमोननि थाखाय आङो दिनै बे भिडिअ'खौ लाबोदों। मानो होनोब्ला नोंथांमोनहा गोबाङानो दङ जि मोसानो गोसो जायो, सोलोंनो गोसो जायो, खिन्थु खाथि खालायावहाय एभेलेबेल गैया टिचारफोर आरो एकाडेमि गैया। स' बिनि थाखायनो आं बे भिडिअ'खौ लाबोदों। आंनि डान्स फर्मआ कथक नित्य आरो आङो डान्स करिय'ग्राफारबो खालामो। सबबो समावनो हिन्दी आरो बर' एनि सं। आरो बेखौनो आं फोरमायनो सानदों दि जायफोरा माने सार्टिफिकेट लानो गोसो बे बिथांमोनहा एग्जाम होनांगोन बोसोराव खनसे आरो बेयो जाबाय बोसोरनि कर्स कथक नित्य होनो जोंना लखनौ घराना। आरो जाय बिथांमोनहा सार्टिफिकेटखौ नाङालासेनो ओरैनो सोलोंनो होननानै रोंनोल' थाखाय सोलोंनो गोसो बे बिथांमोनहाबो सोलोंनो हागोन। आरो जाय बिथांमोना माने रिल्सनि थाखाय माबा मोनसे प्रग्रामनि थाखाय जियानो जा मानिबा जुदि करिय'ग्राफ खालामनो गोनां जायोब्लाबो नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। स' बिनिनो आं बे भिडिअ'खौ लाबोदों। जाय बिथांमोना सोलोंनो गोसो नोंथांमोना गोसो गुदुं जानानै सोलोंनो हागोन। बेयाव खुनु एज लिमिट गैया फरायनायावहाय। माने बे एग्जाम होलायनाय सोलोंनायावबो आरो बेवहाय जोंना थिउरिबो दङ माखासे आरो माखासे मोसानाय प्रेक्टिकेलबो दङ एग्जामावहाय। स' बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो बे खौरांखौ हरदों। जाय बिथांमोना सोलोंनो गोसो नोंथांमोना आंजोंहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो जेसेबां हायो एसेबां आङो हागौमानि नाजागोन, होनो नाजागोन। स' नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों।